যতন খুলুমখা তিনি কাইসে ককচারমोन जों जत साइमानो साला साला सिगां चिनि काइसो रिटर्निस ग्रुप त्रिपुरा यूनाइटेड इंडिजिनस रिटर्निस पीपल काउंसिल TUIRPC बरनि दल 25 तारिखो बर बन्द हक्का 12 घंटा बन्द आपनो तयै बरक बियार आनेर फाइका बरनि लीडर्स अनंत देवबर्मा दानियल सलोमन बरक आनेर फाइका ते आन ऑफिस बरक थांका बरक थांगे बरक साखा जों 25 तारिखो बर बन्द हकनाय आमनि बै बन्द हक्का बरक तिनि फुंगो लामाका सुखा गोबां माजागो निनि जम्पनगर हेजामारा चिनि पद्मबिल चिनि बिश्रामगंज ते आम्बासा गोबां माजागो बरक रूट ब्लक खालायखा आमनि तयै आं बरक साहका जोंथ' साइमानो अमहाय रूट ब्लक खालायै चिनि कुनु समाधान गैया चिनि गोबां बरक अबहाय डेली लेबार आबो दुखु मानो ते गोबां एग्जाम दंगो अबहायनो साबै आं बरक कयखा इनका बरक रेडि इनका जों बे कक सालायनाय बागै दिनै थिक फुंनि 12टा समाव आं आंनि डिपार्टमेन्ट बरक दिनखा आंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि ते डाइरेक्टर जतन दिनखा बरक तामो समस्या दं आबा जों सालायनाय बर आगे बहायनो बर मेमोरेन्डाम बर साबमिट खायले दंगो आ मेमोरेन्डाम कपि आं मांखा बरक ताम समस्या ताम प्रब्लेम जों दिनै डिटेल मीटिंग सालायनाय नरगत साइमानो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट के नोडल डिपार्टमेंट एनी काइंड ऑफ प्रॉब्लम चिनि तिब्रासारि बागै आबंगाय जों चिनि डिपार्टमेंट माध्यमे जों कक सालायो जों के नोडल डिपार्टमेंट जों साइमानो जेकुनु प्रॉब्लम जेकुनु समस्या थ्रू डिस्कशन थ्रू डायलॉग थ्रू राउंड टेबल डिस्कशन आबाके सॉल्व मंगो अबनो चिनि नियम जेकुनु प्रॉब्लम जों कक सामा बिसिंतै बुचिलाना बिसिंतै जुक्तिनि बिसिंतै जों थ्रू डायलॉग थ्रू डिस्कशन जों सॉल्व खालामनो आबार बय आंखारखा दिनै जों बर बाय डिटेल कक सालायनाय जों साइमानो बरनि मेमोरेन्डाम जों साबमिट खायखा बरनि दाबि आसे कतर दाबिया बर सिम्पल बरनि दाबि आं लुखा आबो आं समस्या थ्रू डिस्कशन थ्रू डायलॉग थ्रू राउंड टेबल डिस्कशन आबाके सॉल्व मंगो अबनो चिनि नियम जेकुनु प्रॉब्लम जों कक सामा बिसिंतै बुचिलाना बिसिंतै जुक्तिनि बिसिंतै जों थ्रू डायलॉग थ्रू डिस्कशन जों सॉल्व खालामनो आबार बय आंखारखा दिनै जों बर बाय डिटेल कक सालायनाय जों साइमानो बरनि मेमोरेन्डाम जों साबमिट खायखा बरनि दाबि आसे कतर दाबिया बर सिम्पल बरनि दाबि आं लुखा आबो आं चिनि चीफ मिनिस्टार आं बरनबो साहका दिनै जों कक सालायनाय होनै एबाबो साखा यस नों कक सालायनाय दि बरन ताम समस्या दं इन डिटेल दिनै सालायनाय ठीक 12टा समाव आं बरन दिनखा दिनै अनंत बाबू सं दिनै दानियल सं ते बर जत बरन टप लीडर न आं रिंखा बर दिनै आन अफिसार फायनाय जों बर डिटेल कक सालायनाय ते बरन मेमोरेन्डाम बर जों साबमिट खायखा ओ मेमोरेन्डाम न जों 1 to 1 जों फरायगै आबो जों बिचार खायनाय दिनै सिस्टेमनि बिसिंतै आइननि बिसिंतै ताम जों बरनि प्रब्लेम सॉल्व खायमा आबार जों सालायनाय आं लुखा जागा बरन डिमान्ड आजो सीरियस डिमान्ड या जों जत साइमानो बर रिटर्निस एनलेप रिटर्निस बरनि बर सारेन्डार खायखा ते बर मेन स्ट्रीम बर फायखा बरनि गोबां प्रब्लेम दं आ प्रब्लेम न जों सॉल्व खायना बगै आं निजे हेसे वेलफेयर मिनिस्टार ट्राइबल वेलफेयर हिसाबै आं आप्रान चेष्टा खालायनाय आई विल ट्राई माय लेवल बेस्ट टू सॉर्ट इट आउट द प्रॉब्लम अब थ्रू डिस्कशन थ्रू डायलॉग अब नो पॉसिबल हामबाय।